गसाइगावनि खासियाबारि गागसायाव गाबोन सानसेनि हाबाफारिजों जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। नार्जारी फार्म आरो जमदुवार मण्डल बिजेपिनि मददजों गागसा सिरोमसि क्लाबनि बानजायनायाव गाबोन एबा 27 मे मंगलबार सानखालि सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। बे जोलुर बादायलायनाया गाबोन फुंनि 9 रिंगानिफ्राय गासै मोन 8 हानजानि गेजेराव जागोन। बेनिखायनो बे जोलुर बादायलायनायाव गसाइगाव आरो खासियाबारि ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय नार्जारी फार्मनि बिगोमा राहुल नार्जारिया बेबायदि खावलायहरदों। गाबोन जोंहा नैबे गागसा गेलेग्रा फोथाराव सिरोमसि क्लाबनि बानजायनायाव आरो जमदुवार मण्डल भारतीय जनता पार्टीनि लेंथुमनायाव आरो नार्जारी फार्मनि मददजों जोंहा गाबोन बिराद गिदिर मोनसे खेला जानो थांगासिनो दङ। सानसेनि हाबाफारि लानानै बे फुटबल खेलाखौ नायनो थाखाय आं गासैबो रायजो राजाखौ खावलायहरदों जाहाथे नोंथांमोनहा फुंनि 9 रिंगानिफ्राय जाहाथे खेलाखौ नायनो थाखाय आवगायबोयो आरो बे खेलायाव जोंनि बे जमदुवार मण्डलनि दाब दाब सिनिफ्राय बाहागो लाफैगोन। बेनिखायनो आङो गासैबो रायजो राजाखौ खावलायहरदों जाय खेलाखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन नैबे गागसानि फोथाराव फैनानै नोंथांमोनहा बे बल खेलाखौ जाहाथे नायनो थाखाय जाय गोसो दं बिथांमोना फैनानै सुन्दरभाबै नायनो हागोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे ओनसोलाव खुब सम्भब एबार बोसोराव बेयावनो प्रथम खेला मोनसे जानो थांगासिनो दङ जाय खेलाया बिसिडिसि लेभेलाव खेला जागोन जमदुवार मण्डल बिजेपिनि लेंथुमनायाव आरो बे गागसा सिरोमसि क्लाबनि बानजायनायाव आरो नार्जारी फार्मनि मददजों। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि बे ओनसोलनि बल खेलाखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायहरबाय नोंथांमोना जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बे बल खेलाखौ जाहाथे नायनानै गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया। रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाइ बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।